서남은 जा गोबाव जाखाबायमोन ना नोंथांमोनजों लोगो मोनिया माथो बुंबावनो दे बिब्दिनो साननायमानि जाला आरोना लोगोफोर अब्लाबो नै दिनै दसे सम लानानै फैबाय गोबावजोंबाबो नोंथांमोना बेखिनिखौनो नायदो दे सनामोन गाज्रि दामोनसै गोबाव सम मानि लाबोनो हाथ'वाखैमोन आङो सिगांनि भिडिअ नायनायफोरा मिन्थिखागोनानो जाहोनखौ आरो अब्लाबो माथो खालामबावनो जिउआवथ' आवगायखानांगौ नालाय लोगोफोर दिनै भिडिअ लानानै फैलायबाय जाबा दाजा दसे सम भिडिअआ सुंद' जागोन लोगोफोर अब्लाबो गाज्रि दामोन दे रावबो सनामोन दे अब्ला बांद्राय बुंबाय थाथ'ला भिडिअ लोगो मोनसिगोन ने गोबावजों लोगो मोननायनि खोथा नङा होमबा सनामोन आरो लाइक कमेन्ट थुनो दाबाव कमेन्ट हरब्लासो आंबो मिथिनो मोनगोन जे नेनानै दंमोन आंनि सनामोना होननानै दे बिदिबा भिडिअ लोगो मोननोसै बे फाग्ला बोराया ओइ बोराय अबावबा थांनो होनबाथाय बेनासो देलायनाया बारासिन नै बोराय मेकआपसो दाफबखो ना मा खालामखो नों सोर नायबावगोन नोंखौलाय हो आइसो माबा एकदम जायाहाय बेजों अबेबा थांनो हाखु दाखु थानबाबो गोबाव खालामथारगोन आरो मालायफोरा हनै सोरबा हिनजावासो देलायनायाव एसे सम लायो र' बेखौथ' बुजिबाय नों हौवा जालायना इमान देलायोनाहाय नै खोनायाखै आंनासो हाथाया जोबसिगोनहाय नोंनि थाखाय नेबाय थानो हाया आङो ब्लडसो थांसिगोन गोख्रै फैनो बाबाय आं थाबायलांनो बादों आरो थमथमजोंबो थांनो गोसो गैथारा आङो दिनै बासोनाय मोनजोबथारदों अब्लाबो बे फाग्ला बोरायखौ जेरैखि जाबाबो लेंनांथारगोन आङो स्कुटिजोंसो थांगोन हारसिंबो थांनो बादों मना लानांगोन ना दा आयु गाबज्रिबाबो खोनासंबावालै नै जायाखै नोंनिया बेफोरनि थाखायनो हारसिं ब्लड थांनो गोसो जायो आं दिनै बानायखायसो आगाफ्रा दिनै 100% थांलायलायनोसैहाय होद माया मा दसेबो ओंखारनोबो मोनला आरो आङो आरामैनो एसे देलायाबा बोरै जानो ओरैनोबा हाथायफ्राव थाङाबानो उफाय गैला जेरावबो थांनो मोना नोंनिया जाया मिथिबायना जाया एकदम ओरै थांनो होनबाबो गोबाव खालामथारगोन खि खालामथारगोन ओमफ्राय दालाय माथो जाखो एफा मोजां ओंखारबाय आङो थौदो थांनोसै दा गावनासो जायालाय माबा बावबाय माबा थांफिननो लायफिननो होनलायगोन एसे नङा माथोसै दिनै हाथायखायसो थांखानो नंदां आरो बे हाबा जाहैनो होननायनि मालफोराबो लायनांगोन ना ए नङाथाय माथो होद लाबोखानोसैलै बिदिबा मा बायनांगौ जाखोब्रा जोंहालाय हाबायाव हैनो हाबायावलाय मा हैबायबायनोसै एसे माबा कापकेकफोर लांसै आरो जोंहाबो आंनोबा माथो दामा दामि कापकेकसो होफैदोंहाय बेखायनो आंहाबो उल्था हैफिनगोनहाय हा माथो ने ए काप प्लेटसो हैनो उसुबिदा जाया होमबा माया जोंहा एसे मोजां हैनांगोनब्रा काप प्लेटजों जानाय नङा खोमालै एथबां दाम खमनि हैनोसै होमबा जोंहा बबेनिथो मालदारहाय नोंलाय हो दाम खमनिनो बेखौबा हैनो नागिरदों रंजा सोरलाय मा बेसेबांनि हैहाय जायो फैयो मालाय काप प्लेटजोंनो नोंहासो लाजिबावो थेस जायाहाय बांद्राय बेफोरबायदि सानद्रायनाङा मिथिबाय बाराखौबा आंहा 100 थाखा होनानैबो हाबा जाबोनो हायोहाय खुनु टेनसन लाजिला लाजिलि गैया आंनाव गैया नालाय गैया दंबासो दा जोंफोरना बिदि होला होलि आं हायाहाय बिदि आंबा फैसाखौ माजों खामायगोन माजों खामाया जायो हा दे होमबालाय एसे लाबाबो मोजांखौ लांनांगोनलै माने बांद्राय दाम खमबाबो एसे अबेबा साइज थायोब्रा एसे नोङो आंना जेरैबो जायो अबेबा होमबा खायसेनिया एकदम गिदिर गिफ्ट लाबोनायफ्राबो माथो मोजां बुस्थुआनो ओंखारालाय हे बेखायनो आंनाबो सोलियोहाय थुस मा डाइरेक्ट रायदों नालाय जायालै नोंजों माया मालाया मालायब्रा जोंहा जोंना मालाय मा नों मा आंसै आं आंनि बाजेटनिखौ बायगोन आरो होनो हानायखिनिखौ होगोन होनो हायाबा थागोन बिदिसो खोथा गैया आंना बाङाय जोंगा मागानो गाबोनबा आरो खामानिसो मावहैलायनांगोन मैगं हाहैनांगोनलाय दे आरो माथो जाखो दे होमबालाय थुदो ओंखारसै नोंनानो लेट जादों ओमफ्राय गावना रायलायनायावसो बांसिन लेट जाबायलै जालालै नोंजों थुदो ओमफ्राय फैसाया लाखाबाय लाखा दा आरो आंनियावबो आंहाबो आंनि मथे लाबाय नोंबो एसे लाखाहाय दा मानि माबा खरसानो खरस जाथारदोंहाय एकदमबारे नै बायो नै माबा ओंखारो माबा प्रग्राम जाब्रबो उफाय गैया थांथाराबाबो आरो नै दाख्लैसो आंहा अमा फाननाय मोनबायमोनलाय बेबो नै गैलासो आच्छा बे आलासि जाहैनाय बुस्थुखौनो मोजां मोनगारलासो आङो आलासि जाहैनाय माबा प्रग्राम खानाफोर जाहैनाय मानिथ' फैसा थांखानायसो आरो गावनिफ्रायबो नांगौबा आंनाव गावनो गाव बुबु माबा बायनानै संनो जागोनहाय बाराखौबा हारसिंबाबो खुनु सिन्था गैया आंना मायानाबाथाय लोगोफोर ओमफ्रायथ' गोबावनि उनाव नै मायाबो दिनैसो लोगो मोनलायबाय नोंथांमोनजों लाइक आरि थुलाय थुना गालां जेबो खरसा थाङाहाय लोगोफोरना लाइक थुनायाव ओमफ्राय कमेन्टखौबो
फोरमायहरलायदो सोर सोर माब्रै माब्रै दङ गोबाव सममानियानो जाबायना लोगो मोनैया मायाजोंबो नेनानै थानायफ्रा कमेन्ट खालामलायदो सनामोन आंनि लोखिमोन दे होमबा आं हाथायाव थांथ'नो दे नोंसोर नायथ'दो होमबालाय एकदमबारे खामानियानो सोलाबबायथाराखै सनामोन भिडिअ लाबोनोनो आरो लाबोनायावबो बानायनायावबो सम लायो नालाय मायानाबो खामानि जासोयो आयौ हाथाया जोबलायलांगोनहाय थाथ' होमबा लोगोफोर दे थांग्रोनि आङो हा बहाथो थांनो देदलालायखो जोंहा नानिखौ एगजामनिफ्राय लायनांगौ आरो आंहा हाबायावबो मोनसे थांनांगौ लोगोनि हाबा जाहैनो गथ'आनो मोजां फरायनो थिनबाबो फराया ओंखाम जानोल' ख्लाब ख्लाब जायो लोगोफोरजोंल' बेरायनो ख्लाब ख्लाब जायो फरिखाखौबा माबायदि होगोनथाय बियो आयै माखासे आङो टेस्ट नायखादों नानिखौ फरायहोनाया मोखास्त'खौबो हाजोबदों लिरनोबो हादोंमोन आं थिननायखौथ' दायो मा जायो एगजामावसो बावहैयो ना मायो जायखिजाया बिदियाव टेनसनबो जायोना एसे मारै जागोन मारै जाया गथ'आ फरायनायाव मोजांब्रा आयै गाज्रि नङाना हा मेट्रिकफोर पास जाबालाय मोजां जायो आरोहाय जागोनब्रा आयै मोजां नाम्बारजों पास खालामखागोन बे नानिया नायल' नों पास खालामनो हाबाथ' मोजां नाम्बारजों टपफोराव थांबा नाम जायो आरो मुंदांखा जायो ओरैनो न'नि मानसिफोराबो मान मोनो हामाथो दा गथ'आ मोजां हायोना हाया सिन्था जालायलाङो आङो बांद्राय साननालै आयै पास जागोन दे जोंहा नानिया जोंहानाव थानाय मोजां फरायनायाबो मोजां फरायखायो गथ'आ नोंसो आरो फरायाखै सानो आंनो नायदोंना टेस्ट लादोंमोन आं मोजाङैनो आं सोंनाय मानाय गासैबो हाजोबदोंमोनथ' नायनोसै आरो दाउदैसो लाबोयो ना नाम्बार बुरजासो लाबोयो आं हले जेबो रिक्स लायाहाय जागोन दे आयै जागोन दा नानिखौ लायखांनानै दोनफैखांबा आंबो हाबायाव डाइरेक्ट थांसै मिथिबाय खोन्थाखानाय जाबायलै दा आरो नोंहा बेखौनो अबाय थांदों थाब फै जानाङा एसे लेटबो जानो हानाय आं ए हाबा जाहैनोसै लोगोनि नोंनिखौलाय मालाथो मोनजागोनसै मालायफोरनिखौल' जाबाय थाहाय ओरैनो हाबायानो नायनो हालायि खोनासंनो हालायि जाथारबाय आंहा आंखौबो बिहामजो सोंबाय थाथारो आंथ' बासैसो हाबाफ्रावनो थांनो सोंनायानो जालाय नोंस्रालाय माला लक्ष्मणाल' होनखायोहाय आं बाबायसो खोनासंनो माबा फिननायखौनो होनो बास्राबाय आं जागोनलै जालायबायना आयै नोंना एकदम आंबो होननो बाबाय नोंखौ हाबा माने खोन्थानो बाबाय आङो नोंनाबाथाय जालाङोना आरो सुरुआ दे होमबालाय थाब थां आरो माबा थाब फैनो नाजा बारा लोंला जालाफोरजों दालोंहाय हाबा मिथिबाय मा जायो मा मायो आरो जौ फाग्लाफोरजों लोगो दाजा मोजां मोनथारा आं इसेबो लोंला जालाफोरखौ आले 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 आयै नायलाय मेगना एकदम आं बायदिखाने नायलाय आबो फिसौ आंनि आयै फाइनेलि दिनै बिदिबा आबो फिसौआ फैमारबाय औ आयै बे सानखौनो बेसेबा नेना दंखायोमोनलै आं सना जोंनि सनायाबो सफैमारबाय मेगनाथ' एकदम आं बायदिखा नों बायदिबो एसे बिमा आंनि नों बायदिल' लाजोबबा बोरै जानो जोंहाबो आबा सोनाया आं बायदिबो जानांगोन ना माथो बिमानोबो एसे बिफानोबो एसे लाबाय आरोहाय नै बिबैमोना एकदम बाहेरायाव नायनो माबा जालायथारसिगोनसो डक्टरासो फैनो नागिरबावाखै आफामोना फन जारलासो जालायसिगोन दे आयै बेनोथ' फिसौ गोदान मोनदों बयबो नायनो हांखुर जाखागोन मोखांखौथ' ओमफ्राय बिदायाथ' दहायनिफ्रायनो आगै गोदाना माला नुगोन जागासिनो जोंहा आबौआ अलंबारा औ आयै डक्टराबो ओमफ्राय बारा मानसि हाबनो होथ'वाखैना दा न'निजों इदिनो जों थांथ'लाय बिसोर दसे फैथ'लाय बेफोरबायदि जागोन आरो फाइनेलि जोंहा सनियाबो सफैमारबाय दे आं बिमा बावमारबाय थारैनो सान मोखांखौ जा किउट नुखादों ने जोंहा फिसाया औ मारै किउट नुआ जानो दे आंनि बेबियालाय बरियाखा दे नै गथ' मानसियालाय बरिया जाखागोन ना आबा जोंहा अलंबाराबो बरिया दा बेबो बरिया सासे हिर' फैबावबायहाय माने हमना लादो आबा बिहामजो स्राय सासे मोनबावलायबाय आरोहाय आइयाबो ना नङाथाय माथो ने नै आङो बिफामोनखौ थिनहरसैहाय बिबैमोनाबो नायनो हांखुर जाबाय दङ दा बिदामोना बिबै गासैबो सोर नायो फारि फारि फैथारथोंसै लाबोलाय आबौ आं दसे बामनि आयै सिरि थाथारो माथो औ आयै बेफोरबायदि खुसि आंनि जिउआव आगान होफैदों रावनिबो गाज्रि नोजोर दानांथोंसैलै मोजां सानाव बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंनो हामा आबा मिथिबाय गाज्रि नोजोरालाय मानो नांनांगौ हा मोजांसो साननांगौ दा बेफोरबायदि समाव हामा बिदि राव लाबोनो दे अके आयै नै फिसौखौ बामनायद' आयौ सनाबाना आंनि ओइ आबा सना आंनि आबा हिर' एकदमबारे जि उन्दुदोंना आंबो एकदम नायबाय थानो गोसो जालायथारदों नोंसोरथ' नुबायानो थाखासिगोन आरो लोगोसे एसे खस्थ'बो मोनसिगोन थेवबाबो नै दा जोंहा नायनांगौआ लायना फारि फारि दंथारो मेल्ला आलासि आबौ फिसौखौ नायनो थाखै मिथिबाय उनाव नायबाय था नोंसोरो बिमा बिफाया
थारैनो आंनि फेमिलिया दिनै कमप्लिट जामारबायलै। सनाया मोनसे समाव आंनि जिउआव फैनाया मिस्टेक फैदोंमोन। नाथाय दायो आंनि जिउआव फैनाया एकदम पारफेक्ट जाबाय माने आंनि लाइफआनो। दा आंनि संसारा नोंसोरखौ लानानैसो सनावाना आंनि लोक्षिमोन, आंनि जिउमोन। थुनथुलिजोंथ' बेफोरबायदि लाइफखौनो मोनगोन ना मोनामोन आङो। दायो नाथाय आं बेफोर गाज्रिखौ सानथ'ला, मोजांखौल' साननोसै। ओइ आबा, आयौ मासे उन्दुयोलै, उन्दुबाबो किउट नुखायो। देनाय आबा बोलो बोलो बोलो। गथ'आबो गाबथाराखैबालाय जि मोजां थायो, थायोबाथाय थायो। बेनोथ' आयै। दिनै आनै थुनथुलि फैनो होनदोंमोन, फैना फैयाबा? र' आङो आफाखौ दहाय दाउथ' बुथारनो थिनखाबायमोन, अमा एसे लाबोनो थिनदोंमोनहां। आरो सासे आब'नि हाबाबो जाहैनो थांनांगौ। आङो थाङा सानदोंमोन नाथाय लिंहरथारबायबा। जा आब'आ लोगो बायदिना, थांनांगोन आरो थांनायालाय दसेबाबो। दे मा जानो थांना फैसै। दाथ' आं दाउ फाजाखौ एवखाबाय। दायो माबा मोनसे जासिगोन र'। बेनिफ्राय आंनि माखासे खामानिया जोबथ'बाय। आरो जि एसे सुनांगौ बास, न'खौ दिनै आराम लिरनांगौबो आंहा। ओइ आब' मिलिसा। आगै मा? नों आब' दिसानि हाबायाव थांगोन आरो? औ दायो दसे थांनांगोन, लिंहरबाय थादोंना। मेहेन्दियावबो थांनो मोनासै, हाबायावनो थांनोसै। बिदिबा आब' मिलिसा, बे नोंनि पिंकनि दख'नाखौ आं गानलांसैलै। आब' दिसानि हाबायाव आंखौसो मार बेरखागोन इयो। आगै पिंकि, न' बे ड्रेसआ आंनिसो, आंसो मादों एथ' खस्थ' खालामनानै बायदों फैसा बुथुमनानै। बेखौ आं नोंनो गानहोनो होनो हानाय नङा। आंनो खेबसेनो गाननोनो थाङाखै। गावनि बिनानाव गाननायालाय मादों? मा नोंनि मा आंनि? नोंबो गानबानो जाबाय मालाबा आंनिखौ। आंनिया दस्रा मेल्ला दंना, नों दस्रा गान। ओहो आगै, आं बेखौनो गानलांनो होननानै सानखानाय। आरो आंनि बडिजों बे जोबोद मिलायोना। आं मोजां मोननानैसो बायखादों बेखौ। प्लिज नों माब्लाबा गानबानो जाबाय, आं गानग्रोनि। नाय आब' मिलिसा, आंनि नामाबो पिंकिखा आरो दख'नायाबो पिंक गानगोन आंहा, जोबोद मेट्स जागोन। नों दाङालै, नोंजों मेट्स जानाय नङा बे, नों दस्रा गान। नायनाय नै दाबो येल्ल'खौ नोंखौ जा किउट नुदों। नों येल्ल' दस्रा गान ना, मेल्ला दं। नङाबा दख'ना बिदनखौनो गानलां आब'। सेंग्राफ्रा मा नायसिगोन, नोंखौ समायफ्लेखायोना। ओहो आगै, आंहा माखासे दस्रा खामानिबो दं। नोंसोरथ' मावनोनो थाङा, आंहा हास्लाबा जालायलाङो। बे ड्रेसखौ आंनो गानगोन, आं बे टपिकआव रायलायला जेबो। आब' मिलिसा, मा सानदों नोंलाय? जि दुगिना नाय नोंबो। आफानाव बिना गानफिनगोन आङो गोदान। आगै पिंकि, आं गानो। नों आफानाव बिना गानो ना मायो? आंथ' आफानावबो बियाखै। आङो बेखौ आफा एसे आंनो पकेट मानि होनायफोरजोंनो बुथुमसो बायनाय, अके? आंनि ड्रेस गाननोनो मायबा। नों बे ड्रेसखौ गानना मा हिर'इन जानोलै आब'? नायबाय था, नोंखौबो गानो आं, गाननो मोनाबा था। साला, आं एथ' मोजां रिकुवेस्ट खालामबाय मानियालै आब'आ। मा जागोनथाय? आंखौ समायसिनगोन नालाय समायसिनगोन। पिंकि, ड्रेसआबो पिंक गाननो सानदोंमोन आं। नाथाय इसेबां दुगि गावनाव दं होननानै। नोंनिफ्राय साबसिन बायनो हायो र' आङो। नाथाय आङो बेखौ गाननो लुबैदोंमोन दा नोंनिखौ। अब्लाबो जेबो नङा, आङो नोंखौबो गानहोथाराथ'। सावजोबगोन आं, नङाबा नोंनि ड्रेसखौ खावसे हख्ला-हख्लि खालामजोबगोन आं गाननो हायि बायदि। आइनो खोन्थाहरगोन आं नोंखौ आब' मिलिसा। र' बिमा गैजायिनि फिसा खम बोरैबाना नोङो। जि दुगि दानिफ्रायनो। र'लै र' आइनो खिन्थाहरनां, आदा सोमलानोबो खिन्थागोन आं। नै माथो हाबा जायख्लङा दाबो सफैयासैहाय। ना थावफोरसो गैयामोन नामा, आंबो सोंहर रोङासै। फनाबो नेटाबो नांथाराहाय। जारलासो मोनो आं मालाबा। दा माला थांनांगौ जाखो, हस्पिटालावबो मोनहैनांगौ। हाबाब, खुसिखबरियाबोथ' जि मोजां। दे मोजाङानो जाबाय जोंहा सानबाबुना। जोबोद मोजाङानो जाबाय। जोंहा फिसौ सासे मोनबावबायहाय, फिसौला। आयु, इमि गैलाहाय, इमान दानो नोङो बिबै जाथारबायना। ओरैनोबो जारलासो। ओजों जोंहा मिलिसा आबैनाबो एकदम आबैनि आबौ मोनलायनो जालायबाय। आरो दा फिसौ, अलंबार, आरो सासे नै गोदान। इमि हालासैहां नोंखौबो। बिबै लिस्टआव जोबोद माबायानो थाबैनो गोलैबायहाय नोङो। हेलौ। औ। माबालै, सासे लोगोनि न'खौ नागिरदोंमोनलां। नोंथाङा मिथिगोनसो नामा नाम खोन्थाबा? लोगोनि न'? आयौ, आं मिथिनाय नङा खोमाहाय। आंबो बे गामिनि नङाना। बेहाय मानसि नेगासिनो आङो। आच्छा, मानसि नेदों? सरि दे, आंबो सासे लोगोनि न' नागिरफैदोंमोनलै। नेटवर्क खम ना बेहाय जायगाया। दा ममेन्टावनो आङो आन्दायफैबायना, जायगाखौबो खोन्थादोंमोन खोन्थानाया, थेवबो फैफेराखै नालाय बारा मिथिया। दस्रानाव सोंबा मिथिगोनदांहाय। गामिनि सोरबा नङा सोरबा लोगो मोनगोनदां। आंथ' मिथिनाय नङा। आंबो फैफेरा, बेहाय आं सासे मानसिखौसो नेबाय दङ, हाथायाव थांदोंमोन नालाय।
मा एसे समायनालै बेलाय इसेबां समायना सिख्ला आं आंनि जिबनावनो बिदि नुफेराखैमोन ओरैबायदि समायना दख'नाजों गाननायजों मानसिनि महरजों गासिबो बेसेदि समायदों समायफ्लेजोबथारदोंलै मा मुं जाखोबा सिख्लाना आं बोरैबा फैसननायखायसो बे गामियाव मुंखौ माबोरै सोंबावनोब्रा आंलाय बे सिख्लानिखौलाय जायखिया आं लोगोनावसो फैदोंमोन फैनाया थेवबो दिनै लागा मोजां खोमालै आंना